खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 फेब्रुआरि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव रंजाखांनाय फैगोन, नोंथांनि साननाय बादि खामानिया जाफुंगोन। बृष राशि। गावनि गोबावनि लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ खुसि मोनगोन। मिथुन राशि। नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, नखरा गोजोन गैयै जागोन। कर्क राशि। नोंथांनि हेंथायै बाथ्रा बुंजानो हागौ, सुथुर जानानै थागोन। सिंह राशि। सोरखौबा मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ दिदोम जानाय नङा। कन्या राशि। आद्रा जानानै थानाय खामानिया जाफुंगोन, साना सान्थियै बारलांगोन। तुला राशि। नोंथांनि दावगानायखौ नुनानै हिंसा सागोन, गाज्रि नोजोर नांनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा लामा सायख'नायाव आन्दायनांनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। धनु राशि। नखरनि गोथार खामानिफोरखौ मावफुंना होनो हागोन, गोसोखौ रेजें मोनगोन। मकर राशि। गाज्रि फाव फान्दाय जानो हागौ, समाजाव गाज्रि मुं मोनगोन। कुम्भ राशि। गोरोबलायनायनि थाखाय मोजां सान, सोरजोंबा सोमोन्दो खाना लानो हागोन। मीन राशि। लोगोथिनि सोमोन्दोआव सन्देह सोमजिनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।